बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय थांखिखौ लाखिबाय बे समाव सा दखरा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गेजेरारि सोलायनाय जे मावथांखि बे मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोसिम हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनायखौ दिनै गावसिनि खुंनो गोनां बे हाबाफारिखौहाय दिनै हल्थुगाव खोरोमदाव क्लाब आरो लाइब्रेरियाव बे बिथांमोननि आवदायाव थानाय नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै जोबथा फाइनाल गेमखौ दिनै खुंफुंदों आरो जोंबो दिनै बेवहाय बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ थांखिनानै जे फुटबल बिथिंबो जोङो बोरै जोंनि फरायसाफोरखौ बोरै जौगाहोनो हायो थिग नैबे थांखिखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो दिनै दखरा आरो जिल्ला बे हाबाफारिखौ खुंफुंनानै ओरैनो जिरायनानैबो थायाखै दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा FC मुंनि क्लाब खुलिनानै दिनै आइ लिगआवबो गेलेनो हानाय बायदि दिनै बे खाबुखौ जोङो मोनदों आरो जोङो नोजोर होदों जोंनि जे उन्दै उन्दै फरायसाफोर दिनै गेलेनाय बिथिं जेरैबायदि जौगादों आरो आङो सानो भबिष्यतआव बर' हारिया फुटबलनि गेजेरजोंबो जोङो बुहुमाव सिनायथि मोनगोन गनायजागोन बर' हारि दङ आरो बे हारिया फुटबलनि गेजेरजोंबो जेरैबायदि जौगाबाय आरो जोङो दिनै जों बयबो थांनानै थानाय जोंनि माहारियारि आफादफोर दिनै जायफोर दिनै सहाय खालामनो हायो गेलेनाय बिथिं जे सहाय खालामनो हायो बै बिथांमोनखौ जोङो सहाय खालामजानो खारन दिनै उन्दै उन्दै गेलेग्रा फरायसाफ्रा जेरैबायदि दिनै नोंथांमोना बे फोथाराव फैनानै निस्सय नुबाय नाथाय ओरैबायदि न'खरबो दङ बै न'खरफोरा बिथांमोननो गाननो थाखाय फुटबलाव जिखिनि ड्रेस पार्टिफोर नांगौ बुटनिफ्राय जगायनानै बेबायदि मेटेरियल्सफोरखौबो जगार खालामनानै होनो हायोबो न'खर जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैबो दं दा बेखायनो जायफोर दिनै सहाय खालामनो हानाय जाय बिथांमोना दिनै बिथांमोननो गेलेगिरिफोरनो बे मेटेरियल्सफोरखौ जगार खालामनानै होनांगौ खालामनांगौ हिसाबै बाथ्राफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों बेनिखायनो दिनै दखरा आफादफोरखौ दिनै जोङो फुटबल टुर्नामेन्टखौ दिनै खुंफुंनांगौ खावलायदों आरो गासै 27टा दखरा दङ दिनै बे दखराफ्रा टुर्नामेन्टखौ फ्राय खुंबायानो आरो बे खुंखांनाय लोगो लोगो जोङो जिल्ला हिसाबै खुंनांगौ हिसाबै जों मैया पर्बजरा साब डिभिजननि गेजेराव जोङो थिपखाय पर्बजरा आन्चलिक एबसु आरो काजिगाव आन्चलिक एबसु मंगलाजरा बासबारिनि हेफाजाबजों जोङो मैया क'क्राझार जिल्ला एबसुआ आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो जागायबाय जिल्ला हिसाबै जोङो मोनथाम बे खेलाखौ जों खुंफुंगोन पर्बजरायाव जों मैया खुंबाय जोङो 15 तारिखआव हिसाबै जोङो गसाइगाव आरो क'क्राझार साब डिभिजनाव जोङो आन्चलिक बेखौ जोङो फैगौ 19 तारिखनिफ्राय जों खुंफुंनो थि खालामबाय दा बेखायनो बयखौबो खावलायगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै हायो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय बायदि बायदि बिथिंजों हाबाफारि जेरै सोलोंथाइ बिथिं
आरो जों जौगाहोनांगौ हाबाफारि खुंबाय थादों। जों बयबो खावलायगोन जोङो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जों दिनै जों लाइमोनफोर जि बाथ्राखौ दिनै जोंनि लाइमोनफोरा गोबां जोङो जि नोजोर होदों दिनै गोबां लाइमोनफोरा ड्राग्स सोबनानैबो गाज्रि निसा लानानैबो गोबां बेबायदिनो जोंनि समाजनि गारजेनफोरनि जे सिमां बै सिमां बे गोबां दा बेखायनो जोङो दिनै गोलोम बोथोरनि बन्द'नि समाव फुटबल गेलेनाय फारसे जोङो नोजोर बोनानै नैबे गेवलां फोथाराव जोंनि फरायसाफोरखौ लाबोनानै जाहाथे गेलेनाय बिथिं जौगाहोनायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गावखौ जाहाथे सासे फुटबलार हिसाबै जों गायसननो हायो गाव गायसननो बे थांखिफोरखौ लानानै जोङो सिङाव बेखौ मावफुंबाय थादों। बेखायनो लाइमोनफोरखौ जोङो खावलायगोन आननेसासारि गाज्रि निसा लानानै जोङो रावबो जाहाथे रावनिबो जिबना नस्थ' जाया आरो जों बयखौबो खावलायगोन दा गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै राजा लामा गेजेर गेजेर फरायसालि गेजेर गेजेर बेबायदिनो खाथि खालायाव फरायसालिफोर दङ बे फरायसालियाव थांनाय समाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा जिउ खहा जादों। बेखायनो जोङो फरायसालियाव थांनाय समाव लामाजों थांनाय समाव लामाखौबो जाहाथे मोजाङै नायनानै थांलाय फैलाय खालामो जों बेखौ क'क्राझार जिल्लायाव हिसाबै जों बेखौ खावलायदों। स्कुलाव थांनाय समाव जाहाथे रावनिबो जिबना नस्थ' जाया लामायाव गारि सालायनाय गोबां थांलाय फैलाय बेबायदि सोलियो आरो गारि जायफोर सालायो बिथांमोनखौबो जाहाथे लामाखौ मोजाङै नायनानै सालायो बेखौ खावलायदों। खारन रावनिबो जिउआ जाहाथे गारिनि जाब्रबथायनि गेजेरजों जिउ खहा जाया दा बेखायनो नोजोर बोनानै जोङो बयखौबो सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों बयनिबो जिउआव जाफुंसार जाथों बेखौनो आङो इसोरनि खाथियाव फिन आर'ज गाबबावनानै बयनिबो जिउआव जाफुंसार जाथों आं बेखौ खावलायदों। गोजोन्थों।